Cover गिबियावनो बेखौ स्कुलार टिउसन सेन्टार चेनेलावहाय फरायनो लानाय जाबाय जों दा बे भिडिअ सावरायगोन आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि मेथ्सनि सायावहाय जों सावरायगोन बेवहाय फार्स्ट कुइसनाव दङ जे फाइन्ड द एभारेज अफ 34 36 38 40 एन्ड 42 कुइसनखौहाय आङो बर'नि टाइप खालामासै बिराद सम नांगौ जायो ओंखायनो सम थैनि थाखाय इंलिसाव लिरबाय अब्लाबो बर'नि बुंलांगोन कुइसनखौहाय जे मा होनदों जे जोङो 34 36 38 40 आरो 42नि मा खालामनांगौ जोङो गड़ दिहुननांगौ जे 34 36 38 आरो 40 आरो 42नि गड़ दिहुन बेयावहाय जोङो थोंजोङै गड़ दिहुननांगौ जे बेयावहाय जोङो नुयो 34 36 38 40 आरो 42 बिसोर जाहैबाय जरा अनजिमा गोजा ना होमबा जों नायोब्ला नुगोन 34नि उनावहाय मा जायो 36 जरा अनजिमा माने फारि अनजिमा बिसोरहाय फारि जरा माने जरा फारि जरा अनजिमा बिसोरोहाय कनजिकिउटिव इभेन्ट नाम्बार्स बिसोरोहाय जरा फारि अनजिमाफोर अब्ला जों मा मोनथियो जे बेवहाय गासै मोनबेसे अनजिमा दङ मोनबा दङ ना मोनबा दानिया जोङो मोनबानि गेजेराव माया दं जोंनियाहाय 38 दङ बेखायनो मा जागोन बेवहाय जेनाखि गड़ बियो मा जागोन 38हाय जागोन जों सिगां भिडिअआवबो जों सावरायखांखाबाय जेब्ला जों बेबायदि नुयो अब्ला मा जागोन बेवहाय फारि अनजिमा नुयोब्ला गेजेराव जाय दङ बेनो मा जागोन बिसोरनि माया जागोन बेवहाय गेजेरनियानो मा जागोन गड़ाहाय जागोन जुदि जोङो बेवहाय द'था थानायमोनबा 38 36 बेनिफ्राय 38 नैबेखौ 38 लिरफ्लांबाय 34 34 36 बेनिफ्राय 38 40 42 आरो जुदि 44 नुनायमोनबा बेवहाय नाय ओरै मोननै आरो ओरैजाय मोनबेसे थागौमोन ओरै मोनथाम ना ओरैबो मोनथाम बा बिनि गेजेरावहाय जा अनजिमा दं बेनो मा जागौमोन गड़ जागौमोन होमबा बेवहाय 38 आरो 40नि गेजेरथाराव माया थागोन 38.5 थागोन बेना होमबा बेवहाय गड़ा माया जागौमोन 38.5 जागौमोन होमबा जोंनाहायथ' नैबेनाहाय एन्साराहाय माया जाखाबाय 39 जाबाय बेना दाना नेक्स्ट कुइसनावहाय दङ द डायगोनेल अफ ए स्क्वायर फिल्ड मेजार 50 मिटार द एरिया अफ ए स्क्वायर फिल्ड इज जे बेवहाय होननानै बुंदोङो जे डायगोनेल माने मा बेखौथ' बर'आवहाय खना हांखो होनना बुङो जे बेवहाय होनदोङो स्क्वायर फिल्ड मोनसे मा होनदोङो बर्ग महरनि फोथार बियो दा बिनि जेनाखि डायगोनेल माने खना हांखो नैबे खना हांखो बेखौ होनना बुंगोन जोङो खना हांखो बियो बेसेबां होनना बुंदोङो 50 मिटार ना 50 मिटार अब्ला जों मा खालामनांगौ बेवहाय जोङो दिहुननांगौ नैबेनि जेनाखि एरिया दब्लायथि बेखौहाय जोङो दिहुननांगौ जे जों मा मोनथियो बर्गआवहाय जोंनिया मा जायो जे मोनफ्रोम आखान्थिनि जखाया मा जायो बेवहाय समान जिहेतु बेवहाय डायगोनेल ना बे डायगोनेलाहाय खना हांखो होनना बुङो जायखौहाय बर'आवहाय खना हांखोआ मा 50 होनाय दं माने कुइसना बेवहाय मोनसे फोथारनि जेनाखि खना हांखोनि जखाया बेसेबां होनना बुंदोङो 50 ना मोनसे बर्ग महरनि फोथारनि जेनाखि खना हांखोनि लावथाइ बियो 50 मिटार होननानै बुंदोङो अब्ला जोङो बे बर्ग महरनि फोथारनि दब्लायथिखौहाय जोङो दिहुननांगौ होमबा जों बेखौहाय ओरै लानो हायो जे जोङो डायगोनेल होमबा जोङो नैबे आखान्थिनि जखाखौ जों मिथिनांगौ जायो ना होमबा जों ओरै बानायनो हायो जोङो जे आखान्थि बेवहाय मा जायो साइड इन्टु मा जागोन बेवहाय ना मा होनो जिहेतु 2 इन्टु मा जोङो मा मोनो √2 इन्टु साइड ना √2 इन्टु साइड इजिकुल मा मोनगोन जोङो डायगोनेल मोनगोन डायगोनेला बेसेबांयावहाय 50 मा जागोनयावहाय साइड इजिकुल टु मा जागोन 50 बाय √2 जागोन बेयो दानिया जोङो माखौ दिहुननांगौ एरियाखौ दिहुननायनि फर्मुलाया मा जायो एरियाखौ दिहुननायनि फर्मुलायाहाय बर्गनियाहाय साइड स्क्वायर अब्ला जों मा खालामनांगोन बेखौहाय जोङो स्क्वायर खालामनांगोन होमबा 50खौ स्क्वायर खालामबा बेसेबां मोनगोन जोङो 2500 बिनिफ्राय √2खौ स्क्वायर खालामबा 2 दाना जों बेखौ रानोब्ला बेसेबां मोनगोन 1250 होमबा मा जागोन अपसन नाम्बार ए 1250 आरो नङाबा जों ओरैबो दिहुननो हायो जुदि जोङो बेबायदि दिहुनाब्ला जोङो ओरैबो दिहुननो हायो जिहेतु बियोहाय मा होनदों मोनसे मा होनना बुङो बे बर्ग ना बिनि जेनाखि डायगोनेल जेब्ला जों बेयावहाय मोनसे डायगोनेल लाबावगोन अब्ला मा जायो बेयो जिहेतु डायगोनेला मोननैनाबो एखे जायो अब्ला बेयावहाय नै बिसोरबो डायगोनेल मोननैया गावजों गाव मा खालामगोन बिसोरहाय समानै दानस'लायगोन होनबा बेनि जखा बिसोर गासिबो समान जागोन होनबा मा जागोन 25 बिसोर गासिबो बेसेबां जागोन बिसोरहाय 25 आरो 25 जे जुदि 25नियावहाय जुदि आखान्थिथाम लायोब्ला ना जे जोङो नैबे मोनसे आखान्थिथाम बे मोनसे आखान्थिथामाव जोंहा नैबे गासै बेसेबां जाखो 25 आरो नैबे बेसेबां जाना दङ 25 ना होमबा जों मा मोनसे जे मोनसे आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननाय फर्मुलाया बेयोहाय ना
बेबायदि बा गासै मोनबेसे आखान्थिथाम जागोन बेवहाय मोनब्रै आखान्थिथाम जागोन बेवहाय 4 ना 4 इनटु नैबे मोनसे आखान्थिथामनि दब्लायथि मा जागोन 4 जों 2 जों रानोब्ला ना बाय संबाय जोङो 25 जों 25 सानजाबा मा जायो 625 625 जों जेब्ला 2 सानजाबगोन जोङो बेसेबां मोनगोन जोङो 0 5 12 1 2 5 0 बेबायदिबो जोङो मोननो हागोन जोङो जेब्ला जोङो बानायगोन ना जे मा होनना बुंदोङो जिहेतु बेवहाय बियो मोनसे मा होनना बुंदोंमोन आं एसे सावगारिखौ एसे गिदिर लाखिबाय जे बेवहाय मा जायो बे जों बेजों समान जागोन बा बे 50 मोन नालाय बे मा जागोन 25 आरो बेबो 25 आरो मा जागोन 25 आरो बेबो मा जागोन 25 ना आरो नैबिसोर गावजों गाव मा जायो थोंगोर जायो अब्ला नैबे मोनसे आखान्थिथाम जागौमोन बेयावहाय ना नैबेखिनिया आखान्थिथाम जेनेबा बेखिनिया मा जागौमोन होनना बुंदोङो आखान्थिथाम नैबेखिनियाहाय ना बेखिनिया जुदि आखान्थिथाम जायोब्ला बेवहाय नैबे मा जागौमोन गेजेरनि मा होनो थोंगोर जागौमोन बे थोंगोर होमबा नैबेसोर गासै बेसेबां बे 50 होमबा नैबे 25 जाना दं आरो नैबे थोंगोराबो 25 ना होमबा जोङो आखान्थिथाम दब्लायथिया मा जायो हाफ इनटु हासा इनटु जौथाय हासायाबो 25 आरो बेसेबां जौथायाबो 25 गासै बे नैबिसोर गासैबो समान जागोन ना बेबो बिदिनो समान जागोन बेबो बिदिनो समान जागोन बेबो बिदिनो समान जागोन गासै मोनबेसे दब्लायथि मोनगोन जों बेवहाय मोनब्रै दब्लायथि मोनगोन बेखायनो जोङो 4 जों इनटु खालामगोन ना एन्साराहाय जोंना 1250 आहाय नेक्स्टआव दङ What is the area of triangle whose sides are 9 cm, 12 cm and 15 cm? जे मोनसे आखान्थिथामनि जिनाखि आखान्थिफोर मोनसे आखान्थिथामनि आखान्थिफोरनि जखाया बेसेबां 9 cm, 12 cm आरो मोनसेया जाहैबाय 15 cm अब्ला मा खालामनांगौ बेवहाय जोङो आखान्थिथामनि दब्लायथिखौहाय दिहुननांगौ आखान्थिथामनि दब्लायथिखौ दिहुननांगौब्ला बेवहाय जिहेतु मोनसेया मा होनदों 9 मोनसेया 12 आरो मोनसेया 15 लाबाय जों ना जे जोङो जेब्ला आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननांगौ जायो अब्ला जोङो हिरन्सनि मावसुलु हिरन्स फर्मुला जों मोननो हायो जे जोङो हिरन्सनि फर्मुलायाव आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननायनि फर्मुला जाहैबाय s माइनास a s माइनास b आरो मा दङ s माइनास c बेवहाय s आ जाहैबाय सेमि पेरिमिटार माने सोरगिदिं सिमानि खावसे ना होमबा सोरगिदिं सिमाखौ मोननांगौबा जोंनियावहाय इसोर मोनथामखौ दाजाबनांगोन मोनथाम दाजाबा बेसेबां मोनगोन जोंलाय 9 जों 15 जों 24 ना 24 जों 12 जों बेसेबां जागोन बेवहाय 24 जों 12 जों 36 दाना 36 ना सोरगिदिं सिमाया 36 दाना पेरिमिटारा मा होनदों बेवहाय सेमि पेरिमिटाराहाय मा जानांगौ खाव सोरगिदिं सिमाबा 2 जों जोङो 36 खौ राननांगोन 2 जों 36 खौ रानबा बेसेबां मोनगोन 18 ना 18 दाना जों मा खालामनांगोन 18 इनटु मा खालामनांगोन 18 इनटु यावहाय 18 माइनास a नालाय 18 माइनास a खौ जोङो 9 लादो 18 निफ्राय 9 माइनास खालामबा मा जागोन 9 18 निफ्राय दाना 12 खालामदो 12 माइनास खालामबा बेसेबां जागोन बेवहाय 6 18 निफ्राय 15 माइनास खालामदो होमबा बेसेबां जागोन बियो 3 दाना बिनि बर्गरदाखौ जोङो मा खालामनांगौ दिहुननांगौ होमबा 18 खौ जों मा लिरनो हायो जोङो 18 खौ जोङो लिरनो हायो 2 इनटु मा लिरनो हायो जोङो 2 इनटु 9 ना 2 इनटु 9 इनटु 9 प्लास 6 खौ मा लिरनो हायो जोङो 2 इनटु 3 आरो बेवहाय 3 दंखायो 3 दाना 9आ जरा जाबाय 2आबो जरा जाबाय 3आबो जरा जाबाय होमबा 2आ मोनसे बायजोआव थांगोन 9आ मोनसे बायजोआव आरो 3आ मोनसे बायजोआव 3 जों 2 जों सानजाबबा 6 6 जों 9 जों बेसेबां जागोन बियो 54 ना 9 सानजाब 6 बेसेबां जागोन 54 होमबा अपसन नाम्बार बियाहाय कारेक्ट एन्सारा जागोन 54 आहाय बिनिफ्राय दङ the sum of three numbers is 98 if the ratio of the first to second is 2:3 and that of the second to the third is 5:8 then the second number is मा होनदोङो मोनथाम अनजिमानि दाजाबगासेया बेसेबां होननानै बुंदोङो मोनथाम अनजिमानि दाजाबगासेया 98 जुदि गिबि मोननै अनजिमानि जेनाखि गिबि मोननैनि रुजुथाया गिबि मोननैनि रुजुथाय फार्स्ट गिबि मोननै ना बिसोरनि रुजुथाया मा होनदोङो 2:3 आरो मा होनदोङो जेनाखि थामथि आरो नैथि आरो थामथि बिसोर नैथि आरो थामथिनि जेनाखि रुजुथाय बियो बेसेबां 5:8 अब्ला नैथि अनजिमाया मा जागोन बेखौ दिहुननांगौ साप'ज हमबाय जोङो अनजिमा मोनथामखौ a b आरो c a b c हमबाय जों ना a b c हमबाय दाना बेखौहाय जों रुजुथायाव लागोन जे गिबि मोननै फार्स्ट आरो सेकेन्ड ना फार्स्ट आरो सेकेन्डनि जेनाखि रेशिय' बे बेसेबां होनदोङो 2:3 दानिया सेकेन्ड आरो थार्डनिया बेसेबां होनदोङो 5:8 ना दानिया ओरैजाय आगदाथिं जेसेबां जायगा दङ ना आद्रा दङ बेखौहाय जोङो नैबेखौहाय 3खौ फज'हैदो आरो ओरैजाय आगसिथिं जिनाखि जायगा दं बेवहाय माखौ फज'दो 5खौ फज'दो आरो सानजाबा 10 15 आरो बेखौ जोङो सानजाबा बेसेबां मोनगोन 24 दाना जोङो बे रेशिय'फोरखौ दाजाबबा बेसेबां मोनगोन जों बेखौहाय 10 15 आरो माखौ दाजाबनांगोन जोङो 24खौ होमबा बेसेबां मोनगोन जों बेवहाय 9 बेसेबां मोनगोन जोङो 49 दाना 49 नि समान मा जागोन होनबाहाय बेवहाय 49 नि समान मा जाना थाबाय 49 नि समान 98 49 नि समान 98 दाना 49 खौ जोङो
मा खालामदो दाना मोनसेनिखौ दिहुनदो जोङो ना मोनसेनिखौ दिहुनदो सेनिखौ दाना सेनिखौ दिहुनना मा जागोन 49 जों इखौ राननांसिगोन 49 जों इखौ राननाय लोगो लोगो मा जागोन होनलाय 2 होमबा मोनसेयाव बेसेबां गोलैगोन 2 दाना बेसेबांनिखौ दिहुननांगौ जोङो 15 मा जागोन बेवहाय 15 सेकेन्ड आखाय ना सेकेन्ड आखाय 15 रेशियोआव दङ होमबा 15 इनटु मा जागोन बेवहाय मा खालामनांगोन जोङो 15 इनटु 2 खालामबानो माखौ मोनगोन जोङो सेकेन्डनि नाम्बारखौ मोनगोन जों होमबा सेकेन्ड नाम्बारा मा जागोन बेवहाय 30 जागोन नैथि अनजिमायाहाय 30 माया जागोन अपसन नाम्बार बि आहाय जुदि थार्डखौ दिहुननो थिनोबा 24 जों जोङो 2 खौ सानजाबनांगौमोन आरो जुदि फार्स्टखौ दिहुननो थिनोबा 20 जों 10 जों जोङो 2 खौ सानजाबनांगौमोन बेबायदि ना जेहेतु सेकेन्डखौ दिहुननो थिनो बेखायनो 15 जों माखौ सानजाबबाय 2 खौ मोनसेनि जोंहाय ना दानिया नेक्स्ट कुइसनाव दङ रुपिस 5600 is to be divided among A, B, C and D in such a way that the ratio of share of A ratio B is 1 ratio 2, B ratio C is 3 ratio 1, C ratio 3, D is 2 ratio 3. Find share of A plus B माने A आरो B आहाय जयै बेसेबां मोनो बेखौहाय जोङो दिहुननांगौ ना जे गासै बेसेबां मोन मा होनो फैसायाहाय 5600 रांमोन बेखौहाय मायाव रानदों A B C D मोनब्रै बाहागोआवहाय रानदों होमबा बेसेबां गोग्लैयो होनदों मोनब्रै बाहागोआव राननायावहाय A B नि रुजुथाया मा जायो 1 रुजुथाय 2 आरो B C निया बेसेबां जायो 3 रुजुथाय 1 आरो C D नियावहाय मा जायो 2 रुजुथाय 3 अब्ला A B जयै बेसेबां जायो बेखौहाय जोङो दिहुननांगौ ना बेयावहाय मा दङ A रुजुथाय B रुजुथाय C आरो मा जागोन D फार्स्टआव A B नि रुजुथाया बेसेबां 1 रुजुथाय 2 ना सेकेन्डआव मा दङ B आरो C बा B आ बेसेबां जागोन बेयावहाय B नियाहाय मा जाबाय 3 रेशियो 1 ना 3 रुजुथाय दाना C D आवहाय बेसेबां दङ C D आवहाय दङ C D आव बेसेबां थाखो दानिया C D आव 2 रुजुथाय 3 जाबाय ना दानिया बेवहाय रुजुथायफोरखौ दिहुनदो समानै दाना आगदाथिंनि बेवहाय बेसेबां जायगा दङ ना बिसोर बेसेबां जायगा दं बेवहाय माखौ होनांगोन जोङो नैबेखौ आगदाथिं फज'लांबानो जाबाय नैखौ 2 दाना ओरैजाय बेखौहाय जिनाखि जायगा खालि दं बेवहाय 3 आरो ओरैजाय 1 आरो ओरैजाय जि दङ बेखौहाय 2 दाना बेखौ सानजाबजोबा बेसेबां जागोन 2 सानजाब 3 6 2 जों 3 जों 6 6 जों 2 जों 12 ना बेवहाय 2 सानजाब 2 4 बेवहाय 2 सानजाब 3 6 बे जाहैबाय मा जाबाय बियो रुजुथाया जाबाय दाना जोङो मोनफ्रोमखौबो दानिया मा खालामदो राननो हायो नालाय रानदो मोनफ्रोमखौ माजों राननो हागोन जोङो 2 जों खौ रानबा बेसेबां जागोन इयो 3 खौ रानबा 6 खौ रानबा 2 खौ रानबा 3 दाना मा जागोन बेवहाय जिहेतु रुजुथाया जोंनिया मा मोनबाय जोङो 3 6 2 आरो 3 मोनबाय दाना A आरो B आव बे नैबे A नैबे B A B बेसेबां मोनगोन बेवहाय जोंना दं 9 A प्लास B बेसेबां 9 दाना जों बेखौहाय जों मा खालामदो गासैखौ ना गासैया बेसेबांमोन बियो गासैखौ दहायनि बायदि सिगांनि जों बायदि बानायदो बेखौहाय बेखौ खोमोना लाग्रोनि बेवहाय जोङो मा मोनबाय A प्लास B थ' 9 जाबाय ना दाना जोङो गासैखौहाय जों मा खालामना लाग्रोदो दाजाबना लाग्रोदो रुजुथायफोरखौहाय 6 आरो बेसेबां दं बियो 9 10 11 12 13 14 15 मा मोनगोन जों बेवहाय 15 इनटु मा जागोन 5 6 00 इनटु मा जागोन 9 होमबा 3 जों बेखौ रानोबा 5 आरो बेखौ बेसेबां जागोन बियो 3 ना दाना 5 जों बेखौ रानोबा 1 हरबा 1 2 0 1 1 2 0 होमबा बेखौहाय सानजाब्ला मा जागोन बेवहाय एसे गोरोन्थि जाबायना नैबे दाजाबनाया गोरोन्थि जादों ना एक्सुवेलि माबा नङा 14 सो ना 59 आंनाबो 14 9 आरो 5 14 ना मा जागोन बेवहाय 14 आरो 5 6 00 इनटु मा जागोन 9 14 जों बेखौ रानोबा 4 ना 400 जों 9 सानजाब बेसेबां जागोन बियो 4 सानजाब 9 36 ना होमबा 3600 जागोन बियोहाय एन्साराहाय अपसन नाम्बार बि 3600 जाबाय बियो ना 3600 दानिया नेक्स्ट कुइसनाव नायदो नेक्स्ट कुइसनावहाय A प्लास B 5A प्लास 3B नि 3B बाय 2A माइनास 3B नि समान 23 बाय 5 जायोब्ला 5 देन द भेलु अफ A रेशियो B इज माने बेवहाय मा खालामनांगौ बेवहाय नैबेनि समान ना जिहेतु बिनि समान नैबेनि समान 5A प्लास 3B बाय 2A माइनास 3B नि समान 23 बाय 5 जायोब्ला A आरो B नि रुजुथायखौ दिहुननांगौ बा जों थोंजोङै बेवहाय जोङो A आरो B नि मानखौ दिहुनदो जोंना बेवहाय जे
बेवहाय गोजौनिजों गोजौनि समान ला 5a + 3b नि समान 23 लाबाय जोङो आरो मोनसे जाहैबाय 2a - 3b नि समान मा 5 गोजौनिजों गोजौनिखौ समान गाहायनिजों गाहायनिखौ समान बा 3a जों 3b जों 3b दानबाय जों मानो होनबा मोनसे प्लास मोनसे माइनास ना होमबा बेवहाय बिसोर गुबुनखौ मा होनो 5a जों 2a जों बेसेबां जागोन बेयो 7a बेनिफ्राय ओरैजाय मा जाबाय 28 7 जों 28 खौ रानबा बेसेबां 4 दाना जिहेतु जों बेवहाय a नि मानखौ 4 मोनबाय दाना जों अपसनाव नाय जिहेतु a रुजुथाय माने b दिहुननांगौ ओमफ्राय बेवहाय a आथ' 4 जाबाय दाना b निया मा जागोन होनबा a निखौ नायग्रोदो जों बे e गोनाङावहाय अपसनाव नायबा जोङो जेरावबो जोङो 4 गैया सिगाङाव होमबा मा जागोन अपसन नाम्बार d आहाय ना नाथाय जुदि मालाबा बेयावनो 4 आरो 3 बो थानो हागौ ना ओरैजाय 4 आरो 3 बेबायदि जानो हागौ ना होमबा जों b नि मानखौ दिहुनदो b निखौ मा जागोन बेवहाय b निखौ दिहुननांगौबा जिहेतु a खौहाय जोङो 4 मोनखाबाय ना होमबा बेवहाय जायखिजाया मोनसे पुट खालामदो जोङो भेलुखौहाय मा होनो मानखौ फज'दो जेब्ला जोङो मानखौ फज'गोन बेयावहाय मा जागोन बियो 4 जों 5 जों सानजाबाय जोङो 4 जों 5 जों सानजाबाय 20 20 खौ जोङो 23 माइनास रानोब्ला माइनास खालामबा 3 23 निफ्राय 20 माइनास खालामबा 3 जों 3 मा जागोन 1 होमबा b आ मा जागोन बेवहाय 1 ना होमबा अपसन नाम्बार d आहाय नेक्स्ट दं इभालुएट 10 15 डिग्री बाय cos 75 डिग्री प्लस sin 25 डिग्री बाय cos 65 डिग्री बेवहाय नाय जुदि नैबेयावहाय होनाय मोननै जुदि खनानि खनायाहाय जुदि मानैखौहाय जाफुं खना जायोबा बा कमप्लिमेन्टारि एंगल जायोब्ला मा गोसोआवला जे बिसोर मोननैनि मानाहाय मा जागोन राननानै मोननाय माना 1 आरो बिनिया मा जागोन 1 मा जागोन बियो एन्साराहाय 2 अपसन नाम्बार d आहाय जे मानो जिहेतु बेवहाय होनाय दङ नाय 10 55 ना सरि 10 15 डिग्री 15 डिग्री बेवहाय जोङो 15 जों मा दाजाबबा जोङो बेवहाय जाफुं खना जागोन होमबा 15 नि 75 दाजाबबा जागोन बेवहाय ना मा जागोन बेवहाय जिहेतु 90 डिग्री - 75 ना बेनिफ्राय मा जागोन इयो cot 75 डिग्री जुदि बेखौहाय जों बानायोब्ला जों मा मोनगोन बेवलाय 10 मा जायो cot जागोन cot a जायो cot a मानि मा जागोन इयो 75 डिग्री माबायाव cot 75 डिग्री होमबा जों बेखौ दानगोन बा थिग बिनियाबो बेबायदिनो जागोन होमबा जुदि मोननै खनाया जाफुं खना जायोबा मा होनोखौहाय मोननै खना दाजाबगासेया जुदि 90 डिग्री जायोबा होमबा जों मोनथिदो जे बिसोरनि माना मा जागोन 1 होमबा मा जागोन बेवहाय अपसन नाम्बार d आहाय दाना नेक्स्टआव दङ इफ 16 cot theta equal to 12 10 sin theta plus cos theta by sin theta minus cos theta is equal to माजों समान जागोन बेवहाय जिहेतु बेवहाय होनाय दङ cot theta या 16 बेवहाय ना बेवहाय जों cot theta खौ लादो मा जागोन बेवहाय 12/16 जागोन बेना माने cot theta equal to मा जागोन 12/16 मोननैखौबो 4 जों रानबा बेसेबां मोनगोन जोंहाय 3 आरो 4 दानिया जों cot theta खौ मा लिरनो हायो जोङो cos theta बाय मा खालामनो हायो sin theta cos theta बाय sin theta होमबा दाना बेयाव मानखौ फज'दो sin theta नि माना बेसेबां जागोन बेवहाय 4 आरो cos theta नि माना 3 होमबा sin theta यावहाय 4 + 3 आरो sin theta मा जागोन 4 आरो cos theta नि मा जागोन 3 होमबा बेयाव मा जागोन 7/1 होमबा मा जागोन एन्साराहाय अपसन नाम्बार मा जागोन 7 अपसन नाम्बार ए आहाय 7 आहाय ना दाना नेक्स्ट बेवहाय दङ इयावबो खालामनांगौ मान दिहुननांगौ जे 42 डिग्री माइनास cot 48 डिग्री माना जुदि बेखौ जोङो दाजाबा मा मोनगोन जोंलाय 42 + 48 90 जे मोनथियो जोङो 90 ना 90 बेवहाय नाथाय मा दङ माइनास प्लास थायोबा मा जागौमोन 1 जागौमोन जिहेतु बेवहाय माइनास बेवहाय एखे मा जागोन बियो दानख'गोन बेखायनो मा जागोन बियो 0 जागोन एन्साराहाय माइनास नुयोबा जुदि मोननै खना दाजाबगासेया बेबायदि 90 जायो अब्ला दानख'गासेया मा जागोन बियो 0 जागोन मानो होनबा बेवहाय जे 10 42 डिग्री दङ बेना 10 42 डिग्रीजों मा दाजाबबा जोङो 90 मोनदों जों दानि 48 होमबा मा जागोन इयो 90 डिग्री - 48 90 डिग्री - 48 बेनिफ्राय मा जागोन मोनसेखौ सोलायबा मोनसेखौ सोलाया ना cot 48 डिग्री होमबा 10 मा जायो cot 48 जासिगोन बियो माइनास cot 48 होमबा एखे दानख'आ मा जागोन 0 होमबा अपसन नाम्बार ए आहाय नेक्स्ट the selling price of 12 article is equal to the cost price of 15 articles find the gain percent जे जोङो मा होनदोङो मोननै बेसादनि जेनाखि फाननाय बेसेन बेयोहाय मा होनदोङो मोन 15 बेसादनि बायनाय बेसेनजों समान अब्ला जोङो मुलाम्फानि जौखोन्दोखौहाय मा खालामनांगौ दिहुननांगौ जे बेयावहाय दङ मोन 12 ना 12 जेनाखि सेलिं प्राइस बिनि जेनाखि सेलिं प्राइस ना बे सेलिं प्राइस बियो माजों समान होनना बुंदोङो 15टा बेसादनिजों मा होनो कस्ट प्राइसनिजों ना दाना जों बेखौहाय सेलिं प्राइस आरो कस्ट प्राइसखौ जोङो रेशिय' लादो
जिहेतुहाय SP जोङो CP खौ रानफैबाय SP खौहाय CP आ रानबाय होमबा 15 खौ माया रानहैगोन 12 आ जेब्ला जों बेखौ रानगोन अब्ला बेसेबां मोनगोन जोङो 3 जों रानबा 5 बेखौ रानबा 4 दानियावहाय नाय जिहेतु गाहायना CP गोजौना SP ना फाननाया बांसिन बेसेबां बायनाया बेसेबां बियावहाय जिहेतु SP आ बेसेबां जाना दं बेवहाय 5 थोंजोङै बानायबानो जाबाय ना बेखौ इदि लिरलायना जिहेतु SP आ जों मोनबाय 5 बिनिफ्राय CP आ मोनबाय 4 होमबा बेसेबां मुलाम्फा जाखो बियो होमबा फाननायनिफ्राय मा खालामनांगोन जोंलाय फाननायनिफ्राय बायनायखौ दानख'नांगोन होमबा बेसेबां जागोन 1 रां मुलाम्फा जादों बे प्रफिटाहाय 1 माने 1 रां बियो ना दाना पारसेन्टआव लांनांगौ बेवहाय जौखोन्दोआवहाय होमबा जुदि जों जौखोन्दोखौ दिहुनगोन बायनायावहाय ना बायनाया मा जागोन CP बाय मा जागोन बेयाव प्रफिट इनटु 100% जागोन बे ना मा जागोन बेयावहाय जिखौ प्रफिट मोनबाय जों बेखौ मा मोनदों 1 आरो CP आ बेसेबां 4 बिनिफ्राय जौखोन्दोआव लांगोन जोङो 100 होमबा 4 जों जितु जोङो मा खालामगोन 4 जों 100 खौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 25% होमबा एन्सारा मा जागोन अप्शन नाम्बार C 25 जौखोन्दोआहाय जागोन स' दिनै भिडिअ बेखिनियावनो जोब्बाय जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जायफ्रा चेनेलाव गोदान बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गोजोन्थों।